NLFB हानजाया बर' हारिनि गेजेराव दिनैनिफ्राय थानाय नंला बे समाव नोंथांमोना दिनैनि बे जों आं बुंनाय खौरांखौ नोंथांमोना गोमोदों जानो हागौ मैयानि समाव NLFB फोरनि थाखाय सोरनिबा थाखाय गाबनाय सोरनिबा थाखाय रंजानाय प्रमद बर' सारा फोरमायदों जायफोर NLFB फोरनि थांखि बिथांखि गासैबो खामानिया मावफुंजाबाय 2 लाख रांखौ आखायाव होनानै गाव गावनि न'आव थांनानै सोलिनो थाखाय प्रमद बर' सारा गथायनाय जादों नाथाय साननैसो सिगां NLFB खेमाव थानाय दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोननाय मथे डियर नब्ला सारा उदां जाबासो सिनियर जुनियर जोबथेसालियाव थानाय उदां जाबासो एम बाथाया उदां जाबासो आरो XNDBनि केसा सुस्रांजाबासो बर'नि माखासे जेंनाफ्रा सुस्रांजाबासो थांखिनिफ्राय दावथ्रोदगोन होननानै फोरमायदों दिनैनिफ्राय बर' हारिनि गेजेराव डिसबेन्ड जासिगोन आरो बेबायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्डनि मुङै मोनसे आफाद दंमोन बे आफादा जे दिनैनिफ्राय जोबस्रांगोन बेखौ जों रोखा मिथिना मोननाय সকলক কুস্ম আদৰণি জনাই সকলোকে বিটিআৰৰ উন্নয়নৰ স্বাৰ্থত কাম কৰিবলৈ আহ্বান বিটিআৰৰ মুখ্য কাৰ্যবাহী প্ৰমোদ বড়োৰ আৰু সকলোকে বিটিআৰ চৰকাৰে সহায় কৰিব বুলি আশ্বাস প্ৰদান কৰে মুখ্য কাৰ্যবাহী বিষয়াগৰাকীয়ে दिनैनिफ्राय बे समाव जों सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला दिनैनिफ्रायनो NLFB हानजाया डिसबेन्ड जासिगोन मानो होनना बुङोब्ला दिनै NLFBनि मोननैबो फेक्सन हानजाया दिनै गुवाहाटीयाव थानाय कलाक्षेत्र नब्लाङाव रायजो सरकारजों सावरायनायजों लोगोसे रांनि चेकबो राननाय जागोन होनना बुंदों आरो बेनि उनावनो दिनैनिफ्राय NLFB हानजा होननाय मुङा बर' हारिनि गेजेरनिफ्राय थानाय नंला होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों आरो फोरमायनाय बायदिब्ला बा सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला NLFB हानजाया केम्पाव थानो मोननाय नंला आरो गावबा गाव न'आव गिदिंना थांफिननांसिगौ होननानै बे समाव सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों बे समाव बिग ब्रेकिं आपडेट NLFB हानजाया बर' हारिनि गेजेराव थानाय नंला NLFB हानजाया गावबा गाव न'आव थांनानै गिदिंना थांफिननाय जासिगोन आरो भिडिअनि फुटेजाव खोनानाया जोबोद गिथावना मैयानि समाव जायफोर गुवाहाटीयाव नुजाथिफैयाखै जायफोर जोबथेसालियाव थानाय डियर नब्ला सारनि जानानै सिनियर जुनियर बिथांमोननि जानानै एम बाथानि जानानै XNDB फोरनि जानानै दिनैसिमबो नांसोमदों जायफोर NLFB खेमाव थानाय सिनियर जुनियर दैदेनगिरिफ्रा माखासे ससियेल मिडियाफ्राव साननैसोनि सिगां फोरमायदों डियर नब्ला सारा उदां जाबासो जायफोर जोबथेसालियाव सिनियर जुनियर XNDBनि जोबथेसालियाव थानाय बिथांमोना उदां जाबासो एम बाथाया उदां जाबासो NLFBनि समाव सारनायाव जायफोर दिनैसिमबो केसा सुस्रांजायाखै बिथांमोननि केसा जोबस्रांबासो NLFB आफादखौ थांखिनिफ्राय दावथ्रोदगोन होननानै फोरमायदों नाथाय नैबे भिडिअनि फुटेजाव खोनानाया जोबोद दुखुनांथाव जायफोर जोबथेसालियाव थानायफोरनि थाखाय नांसोमदों बा सोमावसारदों हाथियारजों नङा टेबोलाव सावरायनानै फोजोबनो ओंखारदों नाथाय मैयानि समाव प्रमद बर' सारा फोरमायदों NLFBनि थांखिया जाफुंबाय नाथाय जायफोर NLFB खेमाव थानाय दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोनबाय दिनैसिमबो खामानिखौ मावफुङाखै डियर नब्ला सारखौ लानानै गासैबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौ एम बाथाया उदां जानांगौ XNDB फोरनि केसा जोबस्रांनांगौ आरो बिटिआर दफायाव माखासे थालांनाय बेफोरो थिसनजानांगौ बेबायदि NLFB फ्रा दाबि खालायदोंमोन नाथाय जों माखासे गारबोनाय समफ्राव NLFBनि खेमाव थांनानै NLFB फोरजों सावरायनाय प्रमद बर'खौ जों मालाबाबो टेबल टक जों नुवाखै नाथाय मैयानि समाव 2 लाख बे चेक होनानै बिथांमोननि आखायाव गथायनायखौ जों नुदों जोबोद बाखनायथाव नाथाय नैबे फंसे बाथ्राया जोबोद गिथावना मैयानि समनिफ्राय NLFB खेमाव थानो मोनला गावबागाव न'आव थांनांसिगौ होननाय आरो जायफोर जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि जानानै टेबोलाव सावरायनो थाखाय दिनैसिमबो नेनानै दं एम बाथाखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय दिनैसिमबो टेबोलाव सावरायनानै उदां खालामनो थाखाय नेनानै दं NLFBनि केसफोरा जोबस्रांनांगौ होननानै टेबोलाव सावरायनानै फोजोबनो ओंखारनाय थांखिखौ फैमाल खालायनानै जायफोर दिनै आसा खालामनानै दं बिथांमोनखौ खेबनिफ्राय होखारनो नागिरनाय आरो बिथांमोनखौ जबरदस्ति बेबायदि माखासे गुवाहाटीयाव लाबोनानै 2 लाख आखायाव गथायनानै बिथांमोनखौ गावबागाव न'आव थनहरफिननाया बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बर' हारिनि थाखाय लाजिथावना कार्बि आंलंनिफ्राय 4 लाखखौ मोनिया दासिमहालागै 100निबो बांसिन दङ दासिमबो मोनाखै बुजाय डिस्ट्रिक्टनि सासे भरत बसुमतारी मुंनि सासे
बिथांखौ दाख्लै हमनानै सोनानै दोनबाय बा केस जाब्लाबो बेखौ दिन्थिनानै मालाबा लामा सामा हान्थिनानै मालाबा हान्थिनाय समाव सिनायथि हिसाबै बे सार्टिफिकेटखौ श' खालामबा जों एसेब्लाबो माने प्रशासननिफ्रायबो आरो रायजो राजानिफ्रायबो जोङो मदद हेफाजाब बा एसे सहानुभूति मोनगोन होननानै जों बे सार्टिफिकेटनि थ्रुयै जों साननो हायो आरो भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय जोबोद बाख्नायथाव जायफोर खस्थ' खालामनानै सार्टिफिकेटखौ लांफैदों बयनिबो थाखाय मोजां आरो हायोबा जायफोर एनडिबिखौ मोजां मोनग्रा जायफोर सानसे साननै एनडिबिजों थाफानानै खस्थ' मोननाय बिथांमोननोबो हायोबा बे सार्टिफिकेटखौ हर मानो होनोबा जायफोर एनडिबिनि मावनाय एनडिबिनि सोमावसारनायखौ मोजां मोनग्रा बिथांमोननोबो सार्टिफिकेटखौ हायोबा न'खरसेयाव गांसे राननानै हर बेखौसो आंनिफ्राय खावलायो नाथाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय फोरमायो सार्टिफिकेटनिफ्राय एनडिबिनि सार्टिफिकेटनिफ्राय बयनिफ्राय देरसिन मा बुस्थु सन्मान रेसपेक्ट सिनियर जुनियर एनडिबिनि गेजेराव दिनै रेसपेक्ट होननाय बुस्थुआ दंना जोंथ' नुबोआखै मालाबा समाव बांलादेशआव हमजाबायनो बिथाङा बांलादेशनिफ्राय बुख्रुब जानानै बांलादेश पुलिसजों आफाराव हाजो गाखोनो हाला माइरं बानो हाला खस्थ' खालायनो हाला बिथांमोना गावनि न'आवनो हाजिरा थुजिरा मावनानै दिनैसिमबो एकर्डनि उनाव दं जायफोर चाइना आर्मिजों बा चाइना पुलिसजों हमजानाय बिथांमोना खस्थ' खालायनानै हाग्रा बंग्रा थाबायनानै बिथांमोनखौ दिनैनि समाव रेसपेक्ट होयोना लोगोसे जायफोर गुलि नांजानाय मालाबा समाव बमाजों आथिं जनाय आखाइ जनाय मोदोमाव माबा मोनसे जानानै एनडिबि आफाराव हाजो गाखोनो हाला बा लोगोफोरजों खस्थ' खालायफानो हाला बिथांमोना गावनि न'आवनो ओंखारनानै थाबाय बिथांमोनखौ दिनैनि समाव सन्मान होदोंना सिनायदोंना आरो जायफोर रिटायार्ड डिस्चार्ज लानाय बिथांमोनखौ दिनैनि समाव सिनायोना नाथाय रेसपेक्ट होननाय बुस्थुखौ इन्डिया आर्मिनिफ्राय सोलों जायफोर इन्डिया आर्मि बा इन्डिया आर्मिनि अफिसारफोरनाव सों जायफोर माखासे डिउटियाव गुलि नांजानाय माबा मोनसे जायोबा थैजासिम दरमा मोनो आर्मिफोरनि आरो सिनियर जुनियर सोरबा बिफाया थैनानै थांदोंबाबो सोरबा आर्मिनि गथ'फ्रा थाङोबा आर्मि केम्पआव जोबोद रेसपेक्ट सन्मान मोनो नाथाय दिनैनि समाव एनडिबिनि जायफोर मुंख्लं जानाय जायफोर गुलि सुलि नांजानानै माबा मोनसे जोबथेसालियाव बोसोर थानानै दिनैसिमबो बिथांमोना जायफोर जेल जादों जायफोर गुलि नांजादों जायफोर माबा मोनसे देहानि बमा गुलिजों माबा मोनसे खुनि जादों बिथांमोना दिनैनि समाव रेसपेक्ट मोनदोंना दिनैसिम मोनाखै जायफोर मुंख्लं जानाय गथ' गथायखौथ' बारख'नो होदो बिथांमोनखौ दोनथ'दो बिथांमोनखौथ' ओरैबायदि सान हर दुखु होनानै दोनो जायफोर रिटायार लानाय डिस्चार्ज लानाय बिथांमोनखौ सिनायोना एक्स एनडिबिनि सार्टिफिकेटखौ बयबो लांफैदों मोजां जादों हायोबा जायफोर एनडिबिखौ मोजां मोनग्रा एनडिबिजों थाफाग्रा बिथांमोननोबो गांसे राननानै हर नाथाय रेसपेक्ट होननाय बुस्थुआ सन्मान होननाय बुस्थुआ अराय सम थायोबासो बे सार्टिफिकेटआ जोबोद गनायथाव जागोन बयनोबो राननानै हरबाय बे जोबोद मोजां नाथाय सार्टिफिकेटखौ हरनायनि उननि समफ्राव गावनि आंगो लोगोआनो जा गावनि सिनियर जुनियरानो जा सन्मान होनो रोङाबा आरो गावनि लोगोखौनो जुदि सिनायाबा सिनियर जुनियर सिनायाबा सार्टिफिकेटआ जेबो मैल्य थानाय नङा सार्टिफिकेटनिफ्राय देरसिन माया देरसिन सन्मान रेसपेक्ट बेखौनो आं जोबथारनायाव फंसे बाथ्रा आं बुंबावो जायफोर बांलादेशआव हमजानानै बुख्रुब सुख्रुब खालायजानानै जायफोर जोबथेसालिनिफ्राय उदां जाबोबाय बिथांमोना हाजो गाखोनो हाला गावनि लोगोफोरजों खस्थ' खालायफानो हाला बिथांमोना गावनि न'आवनो थाबाय जायफोर इन्डिया आर्मि आसाम पुलिसजों बुख्रुब सुख्रुब खालायजानानै गावनि न'आवनो जिरायनानै थाबाय जायफोर रिटायार्ड डिस्चार्ज जायफोर गुलि नांजानाय माबा मोनसे बमाजों आथिं जबाय आखाइ जबाय माबा मोनसे देहानि थासारिया मोजां नंला बिथांमोनखौ दिनैनि समाव रेसपेक्ट होयोना नाथाय इन्डिया आर्मिनिफ्राय सोलों इन्डिया आर्मिनि माखासे रेसपेक्टखौ नायोबा जोबोद माखासे डिसिप्लिना एनडिबिनि दैदेनगिरियानो जा सिनियरानो जा सोलों इन्डिया आर्मिनिफ्राय